आं एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गिबियावनो गोसो गैयाब्ला बरायाव थाग्रोबाय आरो ना माने नै गामिनि गोदोनि जों क्लास 5आव गेलेलाबायग्रा आरो ना बेफोर मार्बल गेलेदों उन्दैफोर बेलाय नै उन्दैफ्रा आजां गाजां अयथासार गेसाव मोनामखायो मानसिफ्राबो नालि नाला हनै हाब्लां दाउला गोबोरखि मोखाङा आरो नै अमिता ओरैहाय फंबाय एसे देखायना हाथाया देखायलाय हाथाया इसोर लाल महन फाग्ला ओरैहाय थेख्ला हाय होनहरलाय हाय होनहर माथा सोर बेलाय दे गावग्राया मोजां गाव बेखौनो फोरोंनो हाया माथो बेलाय गार लागाय न' माथो खामानि गैया मानसिफ्रानो दे सोरनिफार एबार गाव गैया खामानि गैया लागाव फंबाया गरसे मोनबाय नैबे फंबाया गरसे मोनबाय फंबाय दाउलाया लागाव फोथेबावबाय फंबायनि आखाइया गोथोंथार सोरना नट बेलाय नट थट गैया नांबाय जिखुनु खुनु नट थट गैया बाहाय नटजों सोलिया बे माबानिसो इंलिस भाषासो सोर बे लागायबावबाय दनबिर मोख्रा खानांनाया लागायना हो दे आख्रोमोन लागाय गैलाबो फाग्ला दाउलायाबो एबार नामानि सोरनि एबार दे लागाय मारो लावबाय सासे लावबावबाय हो मोजां हो स्लिप हो नों जाम्बा फाग्ला सोर बे एबार सोरनि बेलाय एबाराव दे एबार गोबोरखि मोखां गावबाय बा थरसे नांबाय नै बेलाय खारबाय गावबावगोन फाग्लानि खहाया यां दाबु गोरोबथा लागायबावबाय गरसे खारबावबाय दे हो लागायबावबाय जिलाब मोनामजोबखायो मानसिफ्राथ' ओरैबा गिरुवा गरसे खारहोबावबाय फंबाय गोबोरखि मोखाङा दे फाग्ला दामफार गारिनि हेडलाइट फिउस थांनाय गरसे खारहोबाव नोङो दे सोरनि बाराव फाराया लागा खेबसेनो हनै माबाया मा होनलाय अरजों खामफ्रामनाया होलायबाय नै गरसे खारहोलायबाय होना हो दे आख्रोमोन स्लिप हो मा फाग्लानि जम फैखो बेलाय एबार सोर बे दाउलाया गैया माथो गरसेबो दे फाग्लालै खोमा खिफ्रा इखौनो एरगोन आरो दाम देर किजिसो दङ नै फाग्लानि होद खोमा खिफ्रा एरना ला इखौबो लाजाखाया आरो ना मा साइसनि मिनिबाय थाखो खहाया फाग्ला देबार खुन्दा दे लागायना हो आख्रोमोन सोरनि फालाया मालायनि मार्बल गोमानायखौ नागिरनांगौनि खोथा गैया गावल' दे सोरनि फाला सोरनिबा गुथिजों गाव दे सोर बेलाय ओइ उल्थां फाल्थां सौना बेखौ महात्मा गान्धी द'आव फोलाय बेसेनानै दे दाउला सिम्पान्जि मोखां लागायना हो नै नों आदबा दाउला सिम्पान्जि मोखां गावबाय एबाराव दे हो खामानि गैयालै नोंसोर हो दे नों खामानि मानसि गैया बाहाय सासेबो गरनै खारोबाय जोंना बाबुआ लालमहन शास्त्रिया गपिनाथ बरदलैनि गावना हो लागाव गरनै खारबावबाय हो दे फाग्ला मोजां गाव फाग्लाखौ फोनाङा माबायदि गोथावलाय आरो नै जोंना माबाया खेरादाफिनि मोखाङा फंबाया लागाव आरो नोंहालाय एबार आं गावगोन आरो ना गोदोनि आंनाबो एक्सपिरियेन्स दंखायो खुनु खोथा गैया जोंनाथ' फाग्लाखासो माने आखाइया बारो जाहैदों नै ओरै बिदि गावमोन आरो ना ओंखायनो आं लागायसै फाग्ला बिदि गैया जायो देन्जारलै नोंसोर जय आगै लामब्रे जोब्बाय नोंसोर एबाराव लामा नै मरे मार्बल गावनायखौ खेबना हो लागाव बमायगाव एबारबो आखाइ बारो होनदोंलाय गरनैबो खारसाजोब्बाय बिसोर एबाराव फाग्ला खिबु नुजालायनाय फिन गानानै फाग्ला